बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस सरङाव दिनै बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट थुनाय सान। दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय कक्लाबारि बियाबनि भट थुनाया जागायगोन। दिनैनि बे उफ्रा बिसायख'थिया बिपिएफ दोलो आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव जागोन। बिपिएफ दोलोनिफ्राय शंकर बसुमतारिया बिजाथि महरै गसंदों आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्टु बर' बिथाङा बिजाथि महरै गसंदों। मख'नो गोनांदि कक्लाबारि बियाबाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ कक्लाबारि बियाबनिफ्राय देरहाखांनायनि उनाव कक्लाबारि बियाबनिफ्राय रिजाइन होनायनि उनाव कक्लाबारि बियाबा लांदां जानानै दंमोन। बे लांदां मासिखौ सुफुंनो थाखाय दिनै बे उफ्रा बिसायख'थिखौ खुंनाय जादों। बिटिआरआव गुबुन हारिनि 3 फरायसाफोरा बर' बिजों फरायनानै मेट्रिक आनजाद उथ्रिनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कसुबिल हालामनि बिश्वजित सरकारनि फिसाजो थरायना कुसुम सरकारा बर' बिजों फरायनानै मेट्रिक आनजादाव 3थि मासि उथ्रिनो हादों। कुसुम सरकारा उन्दैनिफ्रायनो कुसुबिलनि इउएन एकाडेमियाव बर' बिजों फरायनानै बेंगलि हारिनि जानानैब्लाबो मेट्रिक आनजादाव 3थि मासि उथ्रिनो हायो। बिथांजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि धलकुसि गोजौ फरायसालिनिफ्राय गुबुन हारिनि सासे फरायसुलिया बर' बिजों फरायनानै 1थि मासि उथ्रिनो हायो। कामरुप जिल्लानि हासं गामिनि बिफा प्रताप चन्द्र दास आरो बिमा मनिका दासनि फिसाजो रिम्पि दासआ बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बर' बिजों फरायनानै 83 जौखोन्दोजों हाथरखि मार्क लानानै उथ्रिनो हादों। रिम्पि दासआ मोनब्रै आयदायाव लेटार नाम्बारखौ मोननो हादों। बर' एमआइएलआव 87, इंराजियाव 91, सानखान्थियाव 93, समाज बिगियानाव 75, बिगियानाव 70 आरो आसामिस इलेक्टिभआव 82 नाम्बारखौ मोननो हादों। रिम्पि दासआ गुबुन हारिनि जानानै बर' बिजों फरायनानै 83 जौखोन्दो मोननाया थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो गोग्गाथाव। बेजों लोगोसे सासे आदिबासि हारिनि फरायसुलिया बर' बिजोङाव फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननो हादों। बाक्सा जिल्ला कक्लाबारिनि आदिबासि फरायसुलि अनजुलि गौरा बर' बिजोंनि सरकारि फरायसालियाव फरायनानै गासै 402 नाम्बार लाखिनो हायो। बिफा दिवारु गर आरो बिमा रतनि गरनि फिसाजो अनजालि गौरा बड' एमआइएल आयदायाव 82, इंराजियाव 55, सानखान्थियाव 64, बिगियानाव 54, समाज बिगियानाव 90 आरो हिन्दी इलेक्टिभआव 57 नाम्बार लाखिनो हायो। तामुलपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय। तामुलपुर नाग्रिजुलि उदालगुरि लामानि सौरागुरियाव गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे 5 बोसोरनि गथ' रिमजिम बसुमतारि आरो बिमा अनिता बसुमतारिया गोब्राबै जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला इउएन एकाडेमि फरायसालिनिफ्राय गथ'खौ लानानै साइकेलजों न' फारसे फैबाय थानाय समावनो सौरागुरि लामायाव AS14L 9558 नंनि गंसे बाइकआ उनथिंनिफ्राय सौग्रावनायाव बिमा फिसा गोब्राबै जखम जायो। लोगो लोगो बिमा फिसा सानैखौबो तामुलपुर सावस्रि फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोब्राब जखम जानायनि थाखाय गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी GMCHआव दैथायहरनाय जायो। डक्टर अनजालि दैमारिया गावनि बिदा रन्जन दैमारिखौ टाडा कर्टआव लोगो हमहैदों। मैया डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे माखासे बारग' एनडिपि बिथांमोना रन्जन दैमारिखौ टाडा कर्टआव थांनानै दसे सम लोगो हमहैदों। बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि गोसोआव दुखु दङब्लाबो बिथांनि मोखाङाव मिनिस्लु मिनिनाय नुनो मोन्दों। बिथाङा जोंनि गेजेराव एबा उदां अख्राङाव थानायमोनब्ला रायजो राजाफ्रा बिथांनि मोखाङाव मिनिस्लु मिनिनायखौ नुबाय थागौमोन। बुंथिनो गोनांदि रन्जन दैमारिजों लोगोसे साजि बारग' एनडिपि बिथांमोननि खाफाला थाबैनो लिरजानो हागौ। मानोना थांनाय 1 जुन खालाराव रन्जन दैमारिजों लोगोसे साजि एनडिपि बिथांमोननि सायाव गोजौ बिजिरसालिनि हियारिंआ जोबनानै थांबाय आरो फैगौ 14 जुन खालार खालि गोजौ बिजिरसालिया बिथांमोननि रायखौ फोसावनाय जागोन। क'क्राझार जिल्लानि उल्थापानियाव सासे बर' आइजोआ हाग्रानि मैदेरजों गाथारजादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं उल्थापानि गामियाव हरनि 11:30 समाव रानि बसुमतारिनि ओंखाम संग्रा न'खौ मैदेरा सिफायनाय समावनो रानि बसुमतारिया मैदेरखौ होनाय समावनो मैदेरा रानि बसुमतारिखौ गाथारना गालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला रानि बसुमतारिया 2 फिसाज्ला दंमोन। 2 बर' फिसाया मेट्रिक आनजादाव 97 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हादों। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि फरायसा दीपक बर'जों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि इउएन एकाडेमिनि फरायसा मनदीप बर'आ बर' बिजोंजों फरायनानै 97 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों। मनदीप बर'आ सानखान्थि आयदायाव 100, इंराजियाव 100, समाज बिगियानाव 100, बर' एमआइएलआव 95, बिगियानाव 93 आरो एडभान्स सानखान्थियाव 94 नाम्बार मोननो हायो। गुबुन सासे 97 जौखोन्दो मोननो हानाय दीपक बर'आ समाज बिगियान आयदायाव 100, सानखान्थियाव 100, बर' एमआइएलआव 97, इंराजियाव 93, बिगियानाव 95 आरो एडभान्स सानखान्थियाव 97 नाम्बार मोननो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।